Hello guys, welcome to my new vlog. बेरेफुंजानि बिमाजों रायजाबाय खामानि दामानि जेबो मावा उन्दुबाय थायो होननानै खोथायालाय नंगौ आरो नंनायालाय माथो खालामबावनो उफाय गैयाथ' सिखा लानोसै बैयाव हाग्रा दानहैलाबायनांगौसो बावनो कि करिम साख्रि गैयाबा बिदि रायजायो आरोखि फरायनाय गैयाबाथाय बिदि रायजायो ओंखायनो फरायफिननांसिगोन खोमा बेरेफुंजानि रायजालायबाय रागा दानफ्ला नाखौसो खाबनो गोनां दा रागा जोंबा बेनो आरो फुख्रिया दै गैयाबा मटरजों होनानै दोननांगौ जायो दै रानजोबलाङो आरो नायालाय बुरजा दं दा उपाय गैया बेखौ दानसाबा दोनो बेखौ दानस्रिनांगौ दा हाग्राखौ फैया दानखांबाय आरो बेखौ ओमफ्राय बेखौ दाननायनि जाहोनानो जाहैबाय जिबौ ओंखारो आरो दाथ' आरो गरम बोथोर फैगासिनो दं नालाय जिबौ ओंखारगोन बेखायनो माने दानस्रिखाबाय ओमफ्राय दा आरो सेवखांनानै आरो खेबसे दानबावगोन बेखौ ओरैनो दानना दोनबाय आरो फुख्रिखौबो साफा खालामनांगौ जिहेथु दा ना गोदान फुवान हगारसिगोन नालाय दाननांसिगोनलाय आरो ओमफ्राय बेरेफुंजानि बिमा बिफाजों रायजाग्राफोरा कमेन्ट खालामदो सोर रायजायो आं रायजाखायोआनो माथो होनबावनो बेसेथो जाबाय थाबावनो एसे मावनानैबो देखायनांगोन ना बेसेथो जाबाय थानाय भिडिअखौ देखाय नङा होमबा गाइस ओंखायनो मावनायालाय मावो आङो केमेरानि उनाव बिराद मावखायो आङो केमेरानि सिगाङाव दिनैल' मावबाय आरो खामानिखौ आरो सिखा गोबाव नांगोनलै बे बारा गोबाव नङा सिखा फैनि नाया थैबाय माथो बेलाय थैयाखै बेखौ खेबना गालांबाय खोमा दाउबो जागोन बे दाउबो खेबना एसे थैगोनसो ना मागोनसो दाउब' नाफोरखौ बिसोरनो खेबग्लिजोबनानै गालाङो आरो नेबाय थानांगौ जायो बेखौ बे मुरायाव ना दं ओइनै नुबाय दा नै जरेदबो मावा दानो हमहैगारगोनलां गासैजों दानखांबाय बिथिं दानबावनोसै ओमफ्राय नैजों फोथाराव थाङो आरो माइ गायहैग्राफ्रा खस्थ' मोनो जिबौआ एहायथिं बारस'लाबायो बेखायनो बेखौ एसे दानस्रिंनांगौ दोनखानांगौ आरो दा दानखांनानै उनाव आरो दानबावनांगोन दा एसे गेसें दानैनो दानखानोसै आरो सान्दुं दुंबा एसे सेवथोंसै बेनिखायनो दानबाय आरो बेखौ दिनै आरो बेसे रायजाबावनो बिमाजों बे मोनसेनि थाखायनो उन्दुनो सुख गैला आङो बेल' नङा आरो दंबावो बैथिंबो दङ दानबावनांगौ थ' बिथिं दानगोनसै आरो
थ' फाइनेलि जोब्बाय आरो गाइस नै दानखांजोब्बाय आरो ओमफ्राय थांनो गोनाङाव बैहाय बिगुमाया एग्रा हरदो आरो ओइ बोरै मोनदों अमा खानो मोननानै बरिया मालाय थाखा खामायबाय थायो अमा फाननानै उफाय गैया आंहा बिदि हाग्रा दाननानै थाखा खामायनांगौ जाबाय दिनैनिया जाथ'बाय गाबोन गोदान मावनोसैलाय बेसेथो मावनोब्ला सानसेयावलाय ना लेट्स गो थ' गाइस एसे खामानिखौ मावबावनो सानदोंमोन जाला आरो नैबेखौ दानस्रिंबावनांगौमोन बेखौ जाला बोथोरा एकदम खोमसि जाबोगौ थाइफ्रिबाय दं अखा माने दा ओंखायनो दा बेखौ मावथ'ला उनाव मावनोसै आरो बाखिया जाथा दा जाहैनांसिगौ फुंनि आदारखौ दहायसो स्रांमोनब्रा बोथोरा दसेनो सोलायखाबाय नै मालाय नै बेरायखौ मोनजालायबाय मोनजाबाय होनबा नोङो हो थोरसिखौ नायालासिनो बिदि सुनो हायो नोङो खारालाय टेलेन्टार नोङो मा ओंख्रि संदों दा नायनोसै फ्लासआव लगायाबा उफाय गैया खारैबो गैया जेबो गैया बेलाय मा ना ओमफ्राय मा केरेला ओमफ्राय बेलाय मा लाइ फालें लाफा लगायनानै जिहेनु हक बेदर गैयाबा ना दं दिनै दिना एसे दंसाबो आरो मिरामिस दंद्राया दा ना दं उखैबायानो ओंखाम आं ओंखाम फुना होदोब्रा रायलायनायानो जास्लाबलायाखै फैलाय फुना होदो नांगौ आं गिलास लांगोन आं बेखौ जाया केरेलाजों जानांसिगोन उफाय गैया दिनै केरेलाजों ना सनैजों बोथोरा एकदम ओरैबायदि गाज्रि माने आरो खेबसे देखायबावनोसै नोंथांमोननो बारबो फैदों माने अखा फैहां आरो बार फैग्रोदों दा अखा फैगोन थाइफ्रिबाय दङ नै बायबायानो नै नै नारेंखल बिलाइ बायबायलै ओइ नै दान्दाया बायबाय हासिब बानायनांगौ बेजों दान्दाया बेयाव फोराननांलालै बायस'बाय बेयाव बायस'आखै माने बायख्रेबबाय आरो बेयाव गिनांगौसो दा माने एकदम गय बिफाङा ओरैबायदि मावदों माने बायहां जाजोब्बाय आरो हो जाहानाव माने 100थानि बारा गय बिफां दंमोन आरो गैला बायै बारजोंनो सेस सफ्फा नै बेथ' अखल बिजौआ गैखाला माने बियो नोंहालाय मा नागिरदों बेयाव मैगं बागानाबो गैला रानजोबलांबाय दाख्लैसो एसे मोजां दंमोन मायो बिमा बिबार इयो गलाब माबालै बियो फ्रियाना इयो बिबारा इयो फ्रि दा ओइ गाजरा ओंखाराखै नायलाय ओंखारबाय खोमा एसे ओरै नागिरलाय गैया नै फेसपिंआ ओइ राबायसो खोमा ओमफ्राय मा बियो मटर बेखौ गायगोन आइयासो गायदोंमोन बाबासो दाख्लै माथो आइयासो गायदों होनदों बेखौ आइया गायगोन आंसो गारना दोनफैदों गय बिफाङा इयो बायथारगोनलै ना नायलाय इखौ नायलाय मिथियो नोङो सेप्तासो नै जेबो गैला इयो ओमफ्राय मोननैल' गायनायानो फैबायबा माखासेयानो बिलाइ बेल' ओमफ्राय फांसेल' बिलाइ फिसायाबो बैहाय दं आजां गाजां दंथारो नामा स' दायो जोंना लामा गोदाना नैबेनो जासिगोन आरो बानायथ'वाखै बानायगोन लासैनो ओमफ्राय बेथ' हा खोनांगौ दंबावो ओमफ्राय नैथिंखौ क्रस खालामसिगोन आरो
बिब'आ इखौ माने फुजोब्बाय आरो नै बेखौ मोजां फु दै मोजां फु नै बे औवाखौबो दाननांसिगौ औवाया माने औवाखौ दाननो हाया मानो होनबा बार प्रटेकसन बिराद लाखियो न'आव माने बारफोर फैबा बिराद लाखियो ना बेखायनो बेखौ दानथ'वाखै आरो दानबायथ' आरो थ' आंनो ओंखाम खुरना दोनदोंमोन आं बेखौ जाहैनोसै आरो उफाय गैया ओंख्रि गोथाव नंबाबो माबा जाखानांगोन नै केरेला ना है माया फिसा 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 ना गोरान गोरान जानांसिगोन दिनै उफाय गैया खामानि मावनायफोरावसो बिदि ओंख्रि मोनजालाबायो गोरान गोरान जानोसै होनबाबो उफाय गैया थ' जाबाय थादिनोसै माथो होनबावनो दिनै मिरामिस दंद्राया ना दङ नै जाबाय थादिनोसै दिनै गोरानसै आरो ना मानि ना सनिसे ओमफ्राय केरेला ओमफ्राय बुथुवा रुनाय ना मा दंबावो आं बेखौ जाया माने जानो आं बोरैबा मोनो ओमफ्रायथ' भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो सि इउ इन नेक्स्ट ब्लग टाटा बाय बाय नै जोंना बिब'आ नायखुमादोंमोन जाबाय थादिनोसै